खुलुमबाय बड'लेण्ड निउज 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। नवीननगर VCDC सिङाव थानाय रामपुराव माखासे सुबुंफोरा UPPL हानजायाव हाबफैयो। UPPL आव गोदानै जइन जाफैनायफोरखौ बिहु गामसाजों बरायदों। BTC नि EM उखिल मुसाहारि नुजाथिनायाव UPPL आव हाबफैनाय हाबाफारि लानाय जादोंमोन। UPPL आव हाबफैनाय हाबाफारियाव माखासे सुबुंफोरा UPPL हानजायाव हाबफैयो। EPPL long live. EPPL long live. EPPL long live. Ukil Musari sir long live. Wilson sir long live. Oke mazak le. गोदानै UPPL हानजायाव हाबफैनाय रायजो राजाखौ BTC नि EM उखिल मुसाहारिया बरायो। UPPL हानजानि खामानि मावनाय सोरखारनि खामानि मावनायखौ मोजां मोननानै रायजो राजाफ्रा UPPL हानजायाव हाबफैदों होननानै मिथि मोनदों। EPPL long live. EPPL long live. EPPL long live. Ukil Musari sir long live. Wilson sir long live. Oke mazak le. नोंथांमोना नायगासिनो दंमोन बड'लेण्ड निउज 24 गोजोन्थों।